फैनो हायाखै एबार खिन्थु जास्ट इडिट माबाया स्क्रिप्टफ्रा दंजोबखासै नालाय लिरजोबखाबाय ओमफ्राय जास्ट माखासे कार्टुन केरेक्टारफोरखौ गोसो होबाय भइस दाबिं आरिल'सै एबार खिन्थु रानिं लारि नुलांबाय थागोन आरोखि सप्तायाव मोनसे बा मोननै बेफोरबायदि भिडिअ होगोन आसा खालामो नोंथांमोनखौ नायगोन होननानै आरो मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोखि आरो आं भिडिअखौ सानफ्रामबो लाबोगोन माने आं ब्लगखौ एबार गोबावजों खनसेल'सो लाबोनोसै नैबेनि मासावथ' आं भिडिअखौनो होनो हाखायाखै आरोखि ना आजां भिडिअखौनो होनो हायाखै मास मोनसे जाखाबाय भिडिअ होनो हायिया आं दासो एलबि फैदों ओंखायनो भिडिअ होथारैखायनो साबसक्राइबाराबो बारायाखै आंना दाबो खस्थ' खालामनो हायाखै नालाय खस्थ'नि फिथाइया गोदै नंथ'वा आरोखि दासान्दि आंनि लोगोफ्रा मालाय आंनि सिगां आंनि उनाव खुलिनायफ्रानो 1K प्लास जाजोब्बाय आंना दाबो 593 साबसक्राइबारावनो दं मानि थाखाय बेफोर माने आं खस्थ' खालामनो हायाखै आरोखि जेनेबा बेखौ आं मानिनांगोन खस्थ' खालामहाबासो जायो नालाय बुस्थुआनो आसा खालामो नोंथांमोनाबो आंखौ मदद होगोन आरोखि जाय नायदों अननानै कमेन्ट खालाम सिरि दा साथाम भिउ जागासिनो दङ नोंथांमोनखौ आंखौ मदद होबाय थानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंनि चेनेलाव आलदा रोखोमै भिडिअ नुनो मोनसिगोन आरोखि एबार मोनसे इमसनेलबो जागोन रमान्टिक मुभमेन्टबो फैगोन फार्स्ट भिडिअखौनो आं रमान्टिकआव लाबोगोन आरोखि ना कमेडिखौ नेक्स्ट टाइमाव लाबोगोन एबार रमान्टिक मुभमेन्टखौनो लाबोगोन आरोखि ना जाय जोंनि नैबे सोलिफु थासारियाव माने बांसिन रमान्टिकखौ नायनो मोजां मोनो हिसाबै आं रमान्टिकखौनो लाना फैगोन आरोखि कार्टुननि रमान्टिक जों फार्स्ट टाइम बिगिनार हिसाबै इडिटिंफ्रा माखासे जाजोबनाय नङा उननि समाव सोलोंलांबाय थागोन दा इडिटिंखौ बिराद खस्थ' खालामदों इडिटिंआ जाजोब्बाय ओमफ्राय भइस दाबिं दं आरोखि हिन्जावनि भइस दाबिंखौनो खालामनोनो हानो नागिरा माथो बिदिनो जानो नागिरा गोदो जायोमोन आं दा हिन्जावनि आवाज दिरुननांगोन बिराद खस्थ' जानानै दं आरोना फैसा 10 थाखा मोनदों नै हाफ फैसा 10 थाखा 12 फैसा बे गिजि गब्लंलायबावसो आंनि दखानाव मा दं नै बे जोंनि फन साइट मनिटर नै प्रिन्टार गंसे दं ओरै दंबावो फट' खेबग्रा आरो आं दं प्रिन्टार गिदिर कार्ड बख'ग्रा नैबे आङो सानसेद्राय थानाय नङा ओंखाम जाहैगोन दा थिनथायाव फैफिनगोन औ माबा खालामनो मा बुस्थु बेलाय ए नोंसोरसो बेसे गोबाव थांगोन आं दा नै 1ता जाबाथाय थांसिगोन न'आव ओंखाम जानो औ हेलौ लोगोफोर हेलौ जारौ फुंनि समाव जारौ फुंनि समाव ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो थांफानो ना मेथाइखौ खननो रोङा खनबाबो जाजायाव मेथाइफ्रानो बोरै जानांगौ जाखो सोरबा आंनो खननो फोरोंहरनो मेथाइखौ हेलौ दुsto 5 मिनिट थाबावनोसै एलबिखौ फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोन माबाफोर बुंनांगौ दंबा बुंनानै होखादो दानि जामाव नै बिथाङा हाथायाबो सेवबाय I love you जाना जाना तू है मेरे दीवाना सपनों में रोज आए सोर बमा गावखो आं बमा गावनो हायालै बाप गावोलै बमा गावबा